हेल' एभरिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आं चेनेलाव बयखौबो बरायनाय थाहरबाय। ओमफ्राय आं दिनैहाय मैगं खाहैनो नागिरदों। गोखा गोदै जायो नालाय बैसागुआवहाय, ओंखायनो आङो बारियाव नागिरहैनो थांनो नागिरदों। बाजैमोनबो ओमफ्राय आं थांनो ओंखारदो, नायलांबाय थाबानो जाबाय। मा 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 मैगं मोनो मोनथिला। नै आङो खिरखाबो लाबाय, ओंखायनो थांबाय थानोसै। लोगोफोर नायलांबाय थादो। ओमफ्राय लोगोफोर, आं थांगासिनो, बाजै मोननावहाय थांगासिनो आङो। सान्दुंआबो गोसा जादों दायो, 2टासो जाबायदां टाइमा। आं थांगासिनो, मा मा मैगं मोनो नोंथांमोनजों एसे देखायलांबाय थागोन आङो। जि मोनो बेखौनो खानोसै आरो, मोनजोबनायथ' नङा। ओरैनोबाथ' 101था नामा मैगं खायोनो आरो मानसिफ्रा, बैसागुआवहाय जानांगौ आरो बेमार आजार गायो होननानै बुङो आरोना आगोलनि मानसिफ्रा। ओमफ्राय जानानै मोजांबो नाङो। नायलांबाय थादो लोगोफोर, आं थांगासिनो, मोनहैबावाखै, थांगासिनो आं दा मोनहैसिगोन बाजै मोननावहाय। मासुम, मा खबर? हा मैगं खाहैनि हा बारियाव मा थांना नै। ए दे, थांगासिनो आङो। बाजै, अ बाजै, ए बाजैया गैया, ओइथिं थांनि मैगं खानो। बेयाव मोनहैग्रोबाय बाजैया, आब' लाहानावहाय थांबाय थादों। नै लोगोफोर, था जानोबा था, जि मोजां मोजां आमाइ मोनहानाव दाननानै दोनदो। नै बेदरजों जानो मोजां मोनो इखो लोगोफोर, मोनजायाखै संनायाव खोन्थाहरदो, जि गोथाव जाखायो। नैथिं आमाइमोना गुस्थि बावनो नागिरदों आरो बैसागुनि बावगासिनो। मा फिथाइ इयो आमाइ? एन्थाब। ए बावगासिनो आरो बावनो नागिरदोंसो। नै बेखौ बुङो अन्थाइ बाजाब, जोङो माबा होनो आरोना, मा होनोमोनलाय इखो? जोङो बोरमा दारि होनना बुङो आरोना, आलदा आलदा बुङो आरो मानसिफ्रा। जोंनिया माबा होनो बोरमा दारि। नै जि मोजां मोजां जाना दङ। माहाय मुथासे नांगौनो, माहायबानो जागोन मिथिया। नै नै खाहांदोसो दासो। थिंखागासिनो नै। नै लोगोफोर, इखौबो जायो, मा होनोथाय इखौ आं मिथिया नामखौ, जिखुनु जायो आरो। नै र' आंखौ गारना थांनो नागिरना। नै थ' पालें पालें जि मोजां मोजां जाथारो न'। नागिरगासिनो मायाव गोसो दंबोला बुंना लाखा। बिसो फुंखाया आरो बनायबाय थादो। हबे थै हाग्रा मा होदों बेखौ? अमा फुंखा खादो आब'आ। ओमफ्राय माथि थांगोन जों दायो? दायो मैगं नागिरनाय जायगा गिदिर मोनसे दं, बेयावहाय थांगोन। ओमफ्राय जों दा बहा थांबावगोन आब'? जोङो एकदम मैगं देहार थानाय जायगायावहाय गिदिंनो। बारि गिदिर दं आरो ना, बेयावहाय थांगोन आरो जोङो। मोनगोन ना मोना मिथिला। ओमफ्राय नै खाबाय आरो जि मोनो बेखौनो खादो। जोङो थांगासिनो। आरो दायो बुरजा मोननायाव थांगोन जों। बुरजा मोनगोन आरो ना बेयावहाय। गाव हारसिं सोना लाबाय ना आंनि। गावाल' लादों नै आब', आंनो होआखै फुंखाखौ। आं खायाखै आरो ना, आब'खौ खाहोदों आं बेखौ। थांगासिनो। दिनै खानसेनो खाननै हाग्राबाबो जायो। थांबाय थादो, माबा मैगं मोनो मिथिला। गोदान लाबाय नामा मबाइलखौलाय? लायाखै। मा मानि? आं बेखौ लाबायसै। आंनानो जाहैथारगोन नोंसोरो एक्स' जायाबाबो। गोसो दंबोला बुंनो। हाग्रा रोजाबदो लोगोफोर, जादोंना जायाखै? माबाया। गाबाखै। नै लोगोफोरजों दै माने बलान बारलायलायदो जों लोगोफोर, नै बलान बारलायलायदो। थ' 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 माहा माहा बेरायनानै नागिरदों जों मैगंखौ लोगोफोर। दिनैनि दिनाव जाथारनांगौ नालाय ओंखायनो नागिरदों आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंसोरो नागिरदोंना नागिराखै लोगोफोर? हाग्रा बंग्रा दिंखियाखौबो खानि, दिंखिया मोनदों आरो। बिबार हानगासिनो दङ। नै जोङो मुथु बिबारबो लांदों। मोदोमफुल। मोदोमफुल। माथाय मेगन हाबगोन। काफि जाबाय न'। मोदोमफुल बिबारा। नो नोंनिया बे मोजां मोजां बारदो। नो। आब'मोना फट'सुट खालामनो नागिरदों आरो ना, ओंखायनो नायनो र' देखायगोन लोगोफोरनो। मानि सिख्लाफ्रालाय? सिख्लाफ्राथ' जों सिमलुगुरिनिनो। फट'सुट खालामनो नागिरदों ना? ओमफ्राय मा खादों? गोखा गोखै खादो। आंखौबा लायासै ओमफ्राय बिसोरो। फैयाबालाय बा नोङो मैगं खानो थांदों नालाय ओंखायनो। दे जोहोलिफ्रा नै बिथिंबो जोहोलि जोहोलि मालाय फट'सुट लासोदो, आंहासो गैजाया। नै लोगोफोर जोङो खाखांनानै आमाइ लानाव हाबदो। ओमफ्राय मा मा मैगं खानायखौथ' बारा देखायजोबनो हायासै नालाय, ओंखायनो दाहाय आंनाव थांनानै देखायजोबगोन लोगोफोर। दायो देखायगोन आरो ना मा मा खाखो, नायलांबाय थादो। ओमफ्राय लोगोफोर आङो मैगंखौ मा मा खाखो देखायनोसै लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। नै लोगोफोर आं दहायो खानायावहा बारा देखायबाय थानो हायासै, मा मा खाखो आं देखायनि। नै नै लोगोफोर बेयो सिमफ्रि बिलाइ, बेयो बे मोनसेया खिफि बेन्दों बिलाइ, ओमफ्राय नै बेयो फाख्रि बिलाइ बिजौ, ओमफ्राय थालिर फस्ला, ओमफ्राय बेयो फासिखि बिबारनि बिलाइ, फासिखि बिलाइ, मानामुनि, ओमफ्राय देर दङ नै गासैबो आरो नामखौ खोन्थानो रोंजोबला। ओमफ्राय नै खुन्थाइ, नाम ओरैनो नामावहाय। ओमफ्राय नै बेयो लाफा सायख', सिनायोना सिनाया लोगोफोर? लाफा सायख' बिलाइ इयो। ओमफ्राय दिंखियाबो खादो, ओमफ्राय बोरमा दारि बिलाइ, ओमफ्राय नै देंगा बिलाइबो खादो, ओमफ्राय दंबावो नै औवा बिलाइबो, गासैखौबो जायो आरोना। दिनैनि दिनाव लोगोफोर बेमार आजार गायोनो। ओमफ्राय नै सुमफ्राम बिजौ, ओमफ्राय बेयो नरसिं बिलाइ, ओमफ्राय आरो मा मा दङथाय, बेयो बन मोन्दा, बेयो केरेला बिलाइ माबा बिजौ, ओमफ्राय नै बियो दुरुं बिलाइ, ओमफ्राय नै बेयो कलमौ बिलाइ सिनायो दा बयबो। ओमफ्राय मा मा बिलाइ दंबावोथाय, नै मोदोमफुल बिलाइ, माबा बिलाइलाय नाङो मोदोमफुल बिबार, नै मिथिला आरोबाव दंबावो लोगोफोर फिसा फिसा, आं देखायनो हाला, माने आं नामफोरखौ मिथिजोबा नालाय ओंखायनो देखायबाय थाला। नै बेखिनियानोमोन आरो। नै बेखौ थालिर फस्लाखौहाय नै, ओमफ्राय बेयो सजना बिलाइ, नै दंबावोमोन आरो सिङाव लोगोफोर। बेखिनियानो आरो लोगोफोर नै मैगङा। ओमफ्राय दायो हरावहाय अमाजों एवनानै जानोसै लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ, मैगं खानाय भिडिअआ। ओमफ्राय दा हरावहाय एवनानै जानोसै आरो, अमाजों जागोन। स' आङो संनायखौ देखायबाय थाला लोगोफोर, बेखिनियावनोमोन भिडिअआ। गासैबो मिथिखायो संनाय खुरनायखौलाय मानो देखायबावनो आरोना, ओंखायनो मैगं खानायखौनो आं नोंसोरजों नोंथांमोनजों सेयार खालामबाय आरो लोगोफोर। स' बाय बाय फ्रेन्डस।